हाग्रामाया गोग्लैबाय आरो हाग्रामाया होनदों जे BTR आवहा सुक्ति खालामबाय खिन्थु थाखा फैसानि बाजेट सुक्ति जायाखै होननानै ससियेल मिडियायाव जों मिथिनो मोनदों। नोंथांमोना मा बुङो? नंगौ, खोब दुखुनांथाव बाथ्रा जे BTC खुंथायनि सासे गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा आथिखालाव खौरां बिजोंनि गेजेराव बायदि बायदि बाथ्रा बुंनायखौ जों खौरां बिजोङाव खोनानो मोन्दों। बिथाङा बुंदों BTCआव बड'लेण्डआव गोदानै सनितपुर बिसनाथ जिल्लानिफ्राय गामिखौ सोबाय, नाथाय बाजेटखौ लिरनानै लाबोआसै होननानै बिथाङा बुंदों। बा बिथाङा गोबां बाथ्रा BTR एकर्डनि सोमोन्दै बा सनितपुर बिसनाथ जिल्लानि सोमोन्दै बुंदों। बेयाव जोङो थोंजोङै बुंनो सानगोन जे बिथाङा मिथिनांगोन जे दिनै BTR गोजोन गोरोबथानि 3.1 दफानि गेजेरजों जि जोङो गामि कमिसननि गेजेरजों गामि हाबनायनि थाखाय खाबुखौ मोनबाय आरो बेजों लोगोसे जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो भटनि अधिकारखौबो जोङो थांनाय 5थि BTC बिसायख'थियाव जोङो भट होनो मोनबाय। दा बिथाङा मिथिनांगौ जे भट होनो अधिकार मोनखांनायनि उनाव बे बे सुबुंफोरा जे बे ओनसोलनि जायो बिथाङा बेखौ मिथिनांगौ। आरो BTCआव जायफोर गामिफ्रा भट होनो मोनबाय बै भट होनो मोननाय गामिफोरनि थाखाय बिथाङा बाजेट बानायनांगौ, बा बिथांमोननो बाजेटखौ अलरेडि BTC एकर्डनि 5.8 दफा बायदियै रोखा लिरखानाय दङ जे आसाम सरकारा बोसोरफ्रोमबो पपुलेसन रेशिय' हिसाबै बिथांमोना खेबनैयै बाजेट खालामनानै हरखायो। दा बे हिसाबै जोङो अलरेडि BTCआव जोङो भट होबाय। भट होखांनायनि उनाव बिनि बाजेटआ दिनै अलरेडि BTCआव फैनांगौ। दा बिथाङा बाजेट गैया माबा गैया होननानै बिथाङा बायदि बायदि रावजों बुंथिनाया ओंथि गैया। आरो जों गोख्रों रावजों सोंखारिनो नागिरदों बिथाङा जोंनि सनितपुर आरो बिसनाथ जिल्लाखौ लानानै जाहाथे राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बाथ्रा बुङा। आरो बिथाङा सनितपुर आरो बिसनाथ जिल्लाखौ गोबां बोसोर नासयनानै फैखाबाय। दिनै BTR सुक्तिनि गेजेरजों जोङो दिनै मोनसे बड'लेण्डआव थानो मोननायनि राहाखौ जोङो मोन्दों। दिनै बर'फोरनि जि थामोनथा रैखाथिनि जोंहा हा हुनि जेंना, दिनै BTR गोजोन गोरोबथानि 5.3 दफानि गेजेरजों जोङो सनितपुर जिल्ला आरो बिसनाथ जिल्ला गावखांनायनि उनाव 5.3नि गेजेरजों सनितपुर जिल्लायाव 14,000नि बारा जोंनि FRCनि टाइटेल दाबिदारफ्रा दिनै दङमोन। दा 14,000नि बारा टाइटेल दाबिदारफोरनि गेजेराव दिनै जोङो 5.3 BTR सुक्तिनि गेजेरजों दिनै 7,000नि बारा दाबिदारफ्रा दिनै हानि फोरमान बिलाइखौ मोनबाय। दा अब्ला दिनै बिथाङा बेखौ बुजिनांगौ जे दिनै BTR सुक्तिनि गेजेरजों दिनै सनितपुर बिसनाथ जिल्लानि बर'फ्रा बड'लेण्डआव हाबबाय, माखासे लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट मोनबाय आरो मोनबावनांगौ दङ। दा बिनि थाखायसो बिथाङा खामानि मावनांगौ। आरो जोङो दिनै बड'लेण्डनि नागरिक हिसाबै दिनै मर्यादाखौ मोनबाय आरो मोननैसो गामिफोरा हाबबावनांगौ दं, बेखौ सोसननानै जोंखौ पुर्नांग 100% जोंखौ बड'लेण्डनि नागरिक हिसाबै बिथाङा गनायथि मोननायनि थाखायसो खामानि मावनांगौ होननानै जोङो सानो। आरो बेबायदि खौरां बिजोङाव सनितपुर आरो बिसनाथ जिल्लाखौ लानानै जानला माला आबल ताबल बखिनायनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांखौ जोङो गोजानाव थानो खावलायदों। लोगोसे बुंबावदों बिथाङा आबसुफ्रानो मेन लिडार होननानै बुंबावदों। बेथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनै ABSUआ माहारियारि आफाद, ABSUआ बर' हारिनि थांनाय थैनायखौ लानानै दिनै सानाव 24 घन्टा हाबा मावगासिनो दङ। आरो ABSUआ दिनै बर' हारिनि थाखाय खामानि मावनायनि थाखायनो दिनै बर' हारियाव एसेब्लाबो दिनै बर'आव सांग्रांथिया फैदों। आरो दिनै पलिटिकेलि रांखान्थियारि राजखान्थियारि मोनफ्रोमबो बिथिङाव जौगासारनाया दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों खामानि मावनायनि थाखायनो दिनै सांग्रांथि फैदों होननानै जों सानो। दा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथाङा गिदिर गिदिर ठिकादारनि बाथ्रा बुंदों आरो लिडारफोरनि बाथ्रा बुंदों। बेयो नंखाय बाथ्रा। आरो बिथाङा बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ ब्लेम होनानै गाव जुदि माबा मोनसे पलिटिकेलि मुलाम्फा जादोंब्ला बे बिथांनि खोथा, खिन्थु बिथाङा सासे BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा जानानै एस ए हल बर' हारिनि मोनफ्रोमबो हारि हारिसा आफादफोरखौ लानानै बर'फोरनि जौगानायनि फारसे खामानि मावनायासो बिथांनि गुबै खोथा जानांगौ। बिदि बिथाङा सोरबा आफादखौ सोंखारिनानै गावनि पलिटिकेलि मुलाम्फानि थाखायल' बाथ्रा बुङोब्ला बेयो हारिनि थाखाय खहा जागोन होननानै जों सानो। बे इलेक्सन दासिमबो खालाम मानगोनां आसामनि गिबि डक्टर जोङो खावलायबाय जाहाथे थाबैनो BKWCनि थाखायबो इलेक्सन खुंनांगौनि थाखाय जाहाथे पूर्ण कमिसनजों दाफुंनानै होयो, बेखौ जोङो खावलायगोन। आरो जि कमिसननि जि 1 बोसोरनिफ्राय कमिसनखौ जिहेथु आसाम सरकारा गारनानै दोनदों एबा खुनु मोनसे
कमिसननि जि एक्टिभिटिसखौ दोनथ'दों बेखौ रिएक्टिभ खालामफिननानै कमिसननि गेजेरजोंनो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गामि हाबनायनि थाखाय जिफोर गामिफोरखौ सोनांगौ बाउन्डारि कमिसननि गेजेरजों आबुङै मावफुंजोबनांगौनि थाखाय जोङो खावलायो आसाम सरकारनिसिम बेखिनिखौ जोङो बुंबाय। मानोना दिनै 4 जुलाइ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोजोन फुंबिलि समनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय एबा खौरांगिरि मानगोनां नोंथांमोननिसिमबो गाहाम हामलायनाय जासिबाय। दिनै जोङो माखासे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय एबा सनितपुर जिल्लानि माखासे आथिखाल सोलिफुबाय थानाय जेंना एबा BTR गोजोन गोरोबथा दफा मावफुंनायनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंथिनो थाखाय दिनै नोंथांमोनखौ